खुस्रा हरखादों आङो जेबो बेजाल गैया लांनानैल' होनानैल' फन हरखानायसोन आंना बियो लेखाखौ मोजाङै फराया दासिमबो हाजोबा लेखाखौ बाजारा खालि खालिखा दिनै गुड मर्निं गासिबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय लोगोफोर दायो बाजाराव थांनो नागिरदों सनालिजों आंजोंहाय माइरं लायनो ओमफ्राय गेस लायनांगौमोन गेस जोब्बाय गेसआ दायो 12टानि उनावसो मोनगोन आरोना लोगोफोर दायो आङो माइरंजों ओमफ्राय बाजारावहाय एसे जिनिस लाबोनांगौ बेखौ लानानै फैग्रोनोसै दखान खुलियाखै दाबो दङ फैनानैसो दखान खुलिफिनसै आरोना बिदिब्ला थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय बाजारानो दिनै सिंस्र'थार मानसियानो गैया खालि सोरनिबा हाबा जादोंमोनदों बास थांनायखौ नुवाखै हाबानि बास ट्राफिक जादों बाजारा खालि खालिखा दिनै गाज्रि बायदि बेल दामनाय थांबावनांगौ सुसु बे नङा औ ओइयावसो बे लार्जेस्ट पिज्जा खाथियाव सोरनिबा हाबा जादों मा औ औ नैबेजों टाइमा मेरला लाबोदों बेलाय बस्था लाबोखादोंना शांति नहीं खुशी माइरंखौ लाबोबाय जोङो दायो थांफिनोसै न'सिम बाजाराव मोननै जिनिस बियो खुसा मोजांथारथ' आरो नोंहालाय माखौ जानो लुगैयो माखौ जानो लुगैया जासुलि नालाय लेखाखौ फरायो हा जानायखौल' बियो लेखाखौ मोजाङै फराया दासिमबो हाजोबा लेखाखौ एगजाम जोब्बाबो फरायहोजाबाय थायो सनालि आंजों बावोना बियो माने सानसे साननै फरायाबाथाय बावजोबखाबाय आरो सनालिया ओरैबायदिखा ओमफ्राय जानायाव हले एक्सपार्ट सानसेयाव गैयाबा 50 थाखासिम जाखायो सनालिया दखाननि लाबा बेनो जाजोबखायो बे जालाय एखमबा बिदाबो जायो एखमबा आंबो जानो लुगैबा जायो सेसखा बेयावनो जाखाया जायाबा माथो थांलाबोयालाय फैबाय आङो दहायनिफ्रायनो बाजारनिफ्राय फैनानैहाय माइरंखौ न'आव दोनहैगोरबाय बिनिफ्राय फैनानैसो दखान खुलिबाय आरो ओमफ्राय गेसआ 12टानि उनावसो लेंहरबायना लोगोफोर ओमफ्राय दा बेखौनो थोनहरदों आङो ओमफ्राय दसे थानानै थांसै होननानै बुंदों आरोना गेसआ दहाय गैलामोन जोब्बाय माने गारि हम डिलिभारि खालामोना इसोर लाङोना बेनि थाखायनो गैलामोन आरोना दा दसे थानानै थांनो नागिरदों ओरैबायदि मा जायो होनबानो लोगोफोर हारसिंना ओरैबो जाया जायो माइरंखौबो दिनै 5-6 थांलायलायबाय ना 6 थारिखमोनलाय दिनै थारिखआ बावलायलायबायसो दिनै 6 थारिख जालायलायबाय 10 थारिखआवनो लास्ट दाख्लैनिफ्रायनो लायनो होनो बोरायाबो सोलाबाना सानसुआवबो मैयाबो ओंखाम जानो फैबाय ओमफ्राय बे समाव आं लायनो नागिरबाय आरोना ओंखाम जाखांनानै लायदो नोङो आं दसे थाथ'नोसै होनबाय ओमफ्राय इमारजेन्सि जानानै फन फैबायना थांनांबाय ओमफ्राय बेयावनो लायनो मोनासैलाय
बेखायनो दिनै आङो मर्निंआवनो गेसबो लायनोसै बेखौबो लायनोसै होननानैहाय माइरंबो लायनोसै होननानैहाय ओंखारदोंमोन आरोना उनाव फन हरनानै सोंहरबाय बे सासे आदाया होनबाय आरोना सोंहरगोर गेसबा दंना गैया थांनानै लस जायोना भारा होननानैहाय नङाबा गासिबो थिंखि सिंखि लाखाजोब्बाय ना टट'बो लाखाबाय उनाव गैया नालाय ओमफ्राय थिंखिखौ नैबाव गालांबाय आरोना दखानावहाय ओमफ्राय आं बाजाराव टट'खौ लानानै थांबाय माइरं लाबाय फैबाय बेनिफ्राय दखान खुलिबाय ओमफ्राय दा थिंखिखौ आं दहाय बिदिनो रायलायखादों आरोना नों दा लायदो होनबालाय आं थांला फैसा हरसै भारा हरसै ओमफ्राय नोङो रिसिप्टखौ लानानै लायदोल' होननानैहाय बुकिं खालामखानाय नालाय मर्निंआवनो खालामखादों आङो हारसिंबाथाय ओरैबो जाया सासे मानसि थादेरबासो माने सब खामानिखौनो मावजोबनो हायोना लोगोफोर मा खालामनो दायो खामानियाबो मावाबाबो जाया मावबाबो जाया ओंखामबो जाबायाखै आङो मर्निं ओमफ्राय ओंख्रियाबो दालि मोनबाय ओंखाम मोनबाय आरोना ओमफ्राय मैयानि बेदर दंमोन एसे दरनै दरथाम बेखौ गरम खालामबाय ओमफ्राय फुलकबि भाजायावनो होदोंमोन आं एवबोनो हास्लाबासै दा मोनायाव जानो थाखाय दाथ' सानाव जेनेबा दंखाजोबो सङाबाबो जेबो नङा गेसा जोबना होबायना ओमफ्राय आरो नों दा गेसखौ नेबा नै दा सानदों आं जुदि सङालासे दा जेनेबा दहाय जुदि मर्निं थाबसोबावनो सङामोनब्ला नेयै दा गेसा लेट जायोना ओमफ्राय दखानखौ माला खुलिफैनो माला मानो बिराद जाहामेला आरोना बेनि थाखायनो जा मावनांगौखौ मावजोबनानै रेजिस्ट्रि गासैबो लाबोजोबखाबाय दाखालि गेसखौ लायहोनोसै थाब जानायनि आरोना दा गेसखौ लाबोबा आं दखानाव सोरखौबा दसे दोनथ'नानै डाइरेक्ट न'आव दोननानैहाय फैनो हाबाय जेनेबा न'आव गेसखौ दोननानै फैनो हाबाय नङाबा लांनो दिगदार जायोना टट' खेबसेनो लाबोखानायावनो दोनहैबा माने मोजांसिन जायो आंहा सुबिदासिन जायो नङाबा गेसखौ बेयाव दखानाव लाबोनानै दोनफैगोन दा मोनाबा आं माजों लांगोन एक्सट्रा भारा नांगोन बेनि थाखायनो लायगोथोंसै दा बियो लायखांबा खेबसे न'आव लांफैखानोसै आरोना न'आवथ' बे सासे आदाया दंमोन खोनाथाय बे दंना गैया मिन्थियाबो जुदि गैयाबा आंनो थांनांसिगोन फन हरनानै नायनोसै ओंखामबो जाबोआखैना ओंखाम बिराद उखैनाय मोनबाय नानिनोबो ओंखाम जाहोबोआसै नानिबो आंबो जाबोआसै नानिनो गाइखेर खापसे लोंहोबोबाय आं गाइखेर दंबावोमोन मैया आं लाबोनायमोन आधा लिटार लाबोदोंमोन आङोथ' लोङासै बांद्राय गाइखेर लोंनो हायाना उदैया आंना बोरैबा जायो बिदा खापसे गाव खापसेल' लोंदोंमोन मैया ओमफ्राय बेखौनो आरो मोनायाव बिदाया एसे लोंबावबाय मर्निंआवनो दै मैयानो लाबोखायोमोन नालाय ओमफ्राय दा दा मर्निंआवहाय खापसे दंबावोमोन बेखौ नानि लोंहोबोबाय आं बिदानो लोंहोहरासै दा ओंखाम जाफैदोंसै बिदा फैदोंमोन दहायो सारजोंहाय गय जालांनो होननानै स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर गेसखौ लायगोरथोंसै दा नै लेखाबो फैसाबो नैबावनो दं दा थाब थाङाबा मोननायसो नङा फैसाबो दं बे सिङावनो 837 खुस्रा हरखादों आङो जेबो बेजाल गैया लांनानैल' होनानैल' फन हरखानायजों गेसखौ लायनो हरबाय आं लोगोफोर बे मानसि दोनहैदोंमोन टट'वालाया ओमफ्राय र' दा लायगोन होननानै बुंबाय उफाय गैया माथो खालामनो मानसिबो गैया हम डिलिभारि खालामबाबो दिगदार जायो मानसि थाबा हम डिलिभारि खालामजायो फैसा खमसिन थाङो हम डिलिभारि खालामबा ओमफ्राय दा मा खालामनो आरोना बारा थांनाय जायो उफाय गैया दा हम डिलिभारि बिसोर खयथायाव फैगोन गेरेन्टि होनो हाया ओमफ्राय दा दखानाव मानसि मोनब्रबा बुंनो हाया नालाय लायगोरथोंसै आं नै सिगनेसार गैलामोन मानसिफोरखौ मालायखौसो लायहोबाय बेयावबो हाजिरा होनांलायबाय थाइबा बारा थांलायबाय बेयावबो खालामनो मानसि गैयाबाथाय बिदिनो जायो आरोना लोगोफोर मावनानै लागोन